दिनैनि साना जोबोद गोजोनथाव। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया गोबांथार नाजाहै दिनै मोनसे माने पर्जायाव मोनफैबाय। जोङो इउनाइटेड फरामनि हांख्राय इउनाइटेड फरामजों गोबां बे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुं रायजो राजाफोरखौ जोङो लिंदों आरो लोगोसे जोंखौ जि समाव थै थाङै सहाय खालामबोनाय माखासे संगठनफोर, बिसोरखौ जोङो हांख्रायनानै नैबे बरबरियाव दिनै जोङो सावरायलायदोंमोन। आरो बे सावरायनाया स्पेसियेलि मोनसे गोदान political party United forum of x एनडिएफबिनि नाजानायाव जोनोम होनायनि सायावनो सावरायनाय जादों। आरो बेयो बिराद मोजां रोखोमै जोंहा बारलांबाय। दिनै जोङो मोनसे स्टेप जोङो दावगानानै थाबाय आरो जोङो दिनै सिदान्त लाबाय जे जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जों जोनोम होगोन। आरो बे पलिटिकेल पार्टिया मानि थाखाय जोनोम मोनगोन, बे पलिटिकेल पार्टिनि गेजेरजों जोङो मा खालामनो नागिरदों, बेखौ दिनै जोङो बावैसो गुसुं समनि गेजेरावनो रायजो राजानि खाथियाव थांनानै जोङो फोरमायहैगोन। जों मानि थाखाय थामथि पलिटिकेल पार्टिखौ बिटिसिआव जोनोम होनो गोनां जाखो, जोंहा मा दरखार दङ? दिनै एनडिएफबिया 34 बोसोर हाथियारनि संग्राम खालामखांनायनि उनाव गोदानै पलिटिकेल पार्टि मानो दिनै जों जोनोम होनो गोनां जादों, बिनि सायाव जोङो गोबां बिबुंथिफोरखौ लादों। जोंनि मेलेमजिबि सुबुंफोरा जोंखौ सुबुरनफोर होदों। आरो दिनै जों बुजि मोनदों, जारिमिनखौ नायफाफिननानै जोङो रोखायै बुंनो हायो, 2003 मायथाइयाव बिएलटिआ बिटिसि सुक्ति खालामबाय। सुक्तिनि उनाव बिएलटिआ जोब्बाय, बिएलटिआ थैबाय। बिएलटिनि गोथै सहआव बिपिएफआ जोनोम मोनबाय, जायनि थाखाय दिनै बिपिएफखौ कन्टिनिउ बिएलटिफोरा दैदेननो हादों। दिनै एनडिएफबिया 37 बोसोर नांबाय। जोंबो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोरोबथा खालामबाय, नाथाय जोङो थैबाय, जोङो जोब्बाय। दिनै एनडिएफबिया जोबखांनायनि उनाव जेबो दिनै जोंहा मावनो थाखाय बिदि प्लेटफर्म गैया, जायनि थाखाय दिनै जों सानफाफिननांगौ। जोंनि लेगेसिखौ जों कन्टिनिउ खालामनो थाखाय, जोंनि जारिमिनखौ नायफाफिननांगौनि थाखाय दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिनि गोनांथि जानानै फैदों, बेखौ जोङो बुजि मोनदोंमोन। आरो बिदिनो एनडिएफबि, इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि गेजेरावल' जों सावरायलायबाय थादोंमोन। जेब्ला जोङो थांखि मोनसे लानानै रायजो राजानि खाथियाव थांबाय, मेलेमजिबि सुबुंफोरनि खाथियाव थांबाय, जोंखौ सापर्ट खालामग्रा संगठनफोरनि खाथियाव थांबाय, जों जेब्ला रायलायबाय, गोबांथार जों सुबुरनफोरखौ बै समावबो जों मोनबोबाय। आरो दिनैनि तारिखाव, अर्थात दिनै बरबरिनि बे जोंनि डिजिगनेटेड केम्प गोदोनि बेयाव जि सावरायमेल, बेयाव जोङो फुल्लि सापर्टखौ जों मोनबाय आरो मोनसे फाइनेल स्टेपाव फैबाय जे 100% जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिखौ खोब गुसुं समनि गेजेरावनो जोङो डिक्लेयार खालामगोन। दिनै जों बेबायदि पर्जायाव बे सावरायनायनि गेजेरजों जों सफैनो हाबाय। थ' बेवहाय आं खावलायगोन साफ्रोम बिटिसिआव थानाय जाथि जनगस्थि, नोंथांमोना रेडि जानानै था। जों नोंथांमोननि थाखाय मावनो जों नागिरदों। दिनै बे 17 बोसोराव जोङो जि सरकार नुबाय, बे 5 बोसोराव जों जि सरकार नुबाय, बिनिख्रुइ जोङो साबसिन जों मावनो नागिरदों, मानसिनि थाखाय जों मावनो नागिरदों। बे थांखिखौ लानानैनो दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जों जोनोम होनो नागिरदों। बे पलिटिकेल पार्टिया रावनिबो हेंथा नङा, बे मानसिनि थाखाय जागोन। जों जिहेथु दिनै नासय जानाय, गादब जानाय, सोबख' जानायनि थाखायनो जों जुजिनो गोनां जादोंमोन, जाहाथे जोंबो बुहुमनि बिखायाव मान सनमान जों देरगा दुरगायै थांनानै थानो हायो, जोंनियावबो लामा मोजां जायो, जोंनियावबो हस्पिटाल जायो, जोंनियावबो इउनिभारसिटि जायो, गुबुना जेरै हरनि खोमसियाव स्राङाव थानो मोनो, जोंबो जाहाथे जों स्राङाव थानो मोनो। बेबायदि माखासे थांखिफोरखौ लानानैनो दिनै एनडिएफबिया जुजिबोखादोंमोनखा। थ' दिनै जों नायदों, दिनै जोङो बे 17 बोसोर जि सरकार, नैबे 5 बोसोर जि सरकार, बिनिख्रुइ जोङो बेटार मोनसे अल्टारनेटिभ मोनसे पलिटिक्सखौ, राजखान्थिखौ दिनै जों लाबोनो नागिरदों। आरो थोंजोङै जुदि बुङोबा, बे राजखान्थिया मानसिनि थाखाय राजखान्थि जागोन। दिनै जोङो सोरनिबा सरकारजों खालामनो नागिराखै। दिनै जों नुदों बिटिसिआव मोननै टार्म्सनि सरकार बारलांबाय। जों नुदों स्ल'गान हिसाबै हाग्रामा महिलारि सरकार, जों नुदों स्ल'गान हिसाबै प्रमद बर' सरकार। नाथाय जोंनि जि मोनसे गोदान पलिटिकेल पार्टिया दिनै सरकार दानो थांदों बा जों जुजिनो नागिरदों, बियो नाथाय जोंनि सरकार, जोंनि बिटिसि, जों गासैखौबो लाफानानै मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय जों सिन्था खालामनानै नैबे गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जों जोनोम होनो नागिरदों। नोंथाङा थारैनो मोजां कुइसनखौ आंखौ सोंदों। दिनै पलिटिकेल पार्टिया बिटिसिनि इलेक्सना खाथिखाय जोङो सिगां बिटिसिखौ जों टारगेट खालामग्रोदों आरो बिनि उनाव जोङो सारा आसामाव जोंनि बे पलिटिकेल पार्टिखौ जों फेहेरगोन। जेराव जोंनि सुबुंफोर दङ, जेराव जोंखौ हास्थायो, जेराव जोंखौ मोजां मोनो, बेबायदि जायगासिम जों लांनानै जोंनि बे पलिटिकेल पार्टिखौ जों फेहेरनो जों सिन्था खालामनानै दङ।